मानसिफोर आंनि बे YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायगोन बा मोजां मोनगोन होननानै, आरो माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा होगोन होननानै आं आसा खालामो। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों, स' नायलांबाय थादो बिदिबा नोंथांमोनहा। जोंहा दिनै माबा जानो नागिरदों, पास्ता जानो नागिरदों। सेलो खमासिया खालामो सेलो पास्ताखौ लखबना होनोसै। गथ'फोर जागोनखाय बांद्राय जेबो होनाय जायासै, सिम्पोल बानायनाय जाबाय आरो। एसे सामाव बायदि जायो। बयल खालामनाया जाबाय नै 10 मिनिटसो एसे बारा जाबाय। बयल खालामखांनानै दैखौ एसे गसर होनोसै, नङाबा दा एवनायाव सिथाबगोन ना। गासिबो रेडि जाजोब्बाय नै, एवनोसै। सारायखौ मुगैनो नाङा दे, गोदोनि साराय ना, सानफ्लावार अइल बाहायदों जों बेवहाय। Soya sos. Soya sosखौ एसे होफिनबावनाय जाबाय। संख्रि एसे होनोसै। ब्लेक सल्टखौबो एसे होना होनोसै मोदोमनायनि। टमेट' ससखौबो एसे होनाय जाबाय। होनाया गावबागाव गोसो बायदि होना जानो हायो, ओमफ्राय जों बांद्राय स्पाइसि मोजां मोना नालाय बेखायनो सिम्पोल खालामनाय जाबाय आरो।
Asya मोनबाय सामब्रामानो फिसाद्राय हमथावानो नै आखायासो बुलायलांगोन जाबाय नै मोनबाय पास्ताया रेडि जाबाय जानोसै जोंहा गोबावानो बांद्राय होला बेखौ नै लाबबाय आं आसाखौ जानोसै जोंहा दा राननानै एफा फानलु गोसा नाय मोनबाय आं जानांगौबा थैसिगोनलै आं जानांगौबा थैगोन मोनजानाय नङा नों दा मोजां बरिया crispy Có thằng nó nhé phải? Cho chị thỏ. Có thằng phần á. Video béo nó có dần đấy Jabai. Mà nên này thông nào channel cô subscribe, like, share, comment Jabai. Comment, share, comment Jabai.